खुलुमबाय बियो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं रन्जन दैमारिखौ उदां खालामनो प्रमद बर' आरो दिपेन बर'मोना दाबि खालामदों बैसागुनि सिगां खुंगोन आसाम बिधानसभा बिसायख'थि कामाख्या थानसालियाव नखर मन्त्रि अमित शाह धुबुरीयाव हानि जेंनाखौ लानानै दाङाबाजि सानै लाइमोननि जिउ खहा धुबुरीयाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जाथायसालियावनो सा 6 जिउ खहा बिसायख'थिनि सिगां हेंथा दोलोनि मानदान्दाखौ कंग्रेसआ खोमानांबाय दानिया आबुं रादाब बिटिआर गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव सोनानै दोनफिनजानाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो दाबि खालामदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि गुबुन सोद्रोमामोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो मिरु नखर मन्थ्रिखौ खावलायदों प्रमद बर' आरो दिपेन बर'आ मिथिनो मोननाय बादिब्ला सानथामनि हाबाफारिजों आसाम आरो सा सानजा ओनसोलाव दावबायफैनाय मिरु नखर मन्थ्रि अमित शाहखौ शनिबारखालि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ लोगो हमो आरो आलादा गोसोखांलाय गथायनानै रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय दाबि खालामो बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौनो आखरै आखर मावफुंनो थाखायबो नखर मन्थ्रिखौ खावलायदेरो बबेखानि बेफोर गासैबो आयदानि बागै फैगौ गोदान बोसोराव बिटिसि सोरखारा मिरु सोरखारजों गेबेङै सावरायगोन होननानै प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों मख'नो गोनांदि फैगौ 27 जानुवारि बिटिआर गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहखौ गाहाय आलासि महरै लिंहरनाय जागोन होननानैबो प्रमद बर'आ बुंदों बैसागु फोरबोनि सिगां खुंगोन 2021 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थि फैगौ बोसोराव खुंजानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि आय'गआ थाम-थिम खालामगासिनो भारतनि बिसायख'थि आय'गनि बिथोन बायदियै आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गआ 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिखौ फैगौ एप्रिल दाननि जागायनायावनो एबा बैसागु फोरबोनि सिगांनो खुंफुंनो थाम-थिम खालामदों होननानै मिथिनो मोन्दों फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ 29 मार्चनिफ्राय 10 एप्रिलनि गेजेरावनो मोननै खोन्दोआव खुंनाय जागोन सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 15 जानुवारि खालि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि आबुं भटार फारिलाइखौ फोसावनाय जागोन आरो आबुं भटार फारिलाइयाव फोसावनायनि उनावनो बिसायख'थि खुंनायनि थाखाय गोख्रोंसिन लाहार फाहार खालामगोन रिपर्टनि बादिब्ला गोदान बोसोर जागायनायनि गिबि सप्तायावनो बिसायख'थि आय'गनि थान्दैफोरा डिपुटि सिइअनि दैदेननायाव आसामाव दावबायफैगोन आरो नायबिजिरफैगोन बिनि उनाव फेब्रुवारि दानावनो बिसायख'थि आय'गआ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि खालारखौ थि खालामनाय जागोन होननानै मिथिनो हादों सानथामनि हाबाफारिजों आसाम आरो सा सानजा ओनसोलाव दावबायफैनाय मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ दिनै कामाख्या थानसालियाव दावबायहैदों दिनै फुङावनो कामाख्या थानसालियाव थांनानै मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ गोहोनि बिमा कामाख्या मोदायजोखौ फुजिदों आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि गोहोगोरा मन्थ्रि आरो नेडानि लिंथुमगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कामाख्या थानसालि दावबायनायाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहजों लोगोसे थांफानानै मदद खालामदों कामाख्या थानसालिनिफ्राय फैनायनि उनाव अमित शाहआ दिनैनो मणिपुर फारसे रावना होयो बबेखानि नखर मन्थ्रिया मणिपुराव दावबायनानै गोदानै लुफुंनो गोनां सुरासानपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि अन्थाइ खुन्थिया गायसनहैनायनि बाथ्रा दखरसे हानि थाखाय लंकानि थासारि सोमजिदों धुबुरीयाव हानि जेंनाखौ लानानै मोननै नखरनि दाङाबाजिया सानै लाइमोननि जिउ लाबाय धुबुरीयाव धुबुरी जिल्लानि गौरीपुर मुरियाली घाटआव दिनै फुङाव बे जाथाया जादों सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला हानि जेंनाखौ लानानै सोमजिनाय दाङाबाजियाव मोनसे नखरनिनो सानै लाइमोनखौ गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब जिउ फोजोबदों जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ अजन्ता आली आरो बिनि फंबायनि बिसि जेसमिना बेगम होननानै सिनायथिनो हादों
ओरैहाय पुलिसा जाथायसालियाव सौहैनायनि सिगांनो गाहाय दायनिगिरि बाबुल आरो मन्टुमोना जाथायसालिनिफ्राय खारखुमालाङो होननानै फोरमायदों जायगानि सुबुंफोरा। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला दिनै फुङावनो होख्राव होसि खोनानानै नायफैब्ला नखरनैनि गेजेराव बुलायलायनायखौ नुफैयो आरो जायगायावनो थैजों लुथुर फुथुर गोग्लैनानै थानाय सानै सुबुंखौ मोनफैयो। नाथाय उननि समाव सानैखौबो धुबुरीनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै फोसावो। बबेखानि बे जाथायनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरनो जागायबाय होननानैबो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। धुबुरी जिल्लानि बेन्दोङाव थानाय गौरीपुरनि माख्रिझाराव दिनै मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 6 दावबायारिफोरा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे गोबांसा दावबायारिफोरा गोब्राबै जखम जायो। जाथायनि बागै सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे हान्थामेला बास आरो ट्राकआ दिनै फुङाव मोगा-मोगि सौग्रावलायदों। बे जाब्रबथायाव गंनैबो गारिया गाज्रियै खहा जादों। मख'नो गोनांदि बे जाब्रबथाया ओरैबायदि गिख्रंथावनामोन दि जिउ गोमानाय आरो जखम जानाय दावबायारिफोरखौ जेसिबिनि जोहै बोखांनो गोनां जादों। बबेखानि जखम जानाय दावबायारिफोरखौ धुबुरी देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बेजों लोगोसेनो जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा आरोबाव बांनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों। 2021 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेसआ हेंथा दोलोनि मानदान्दा गोमाजाबाय। बे समाव आसामाव हेंथा दोलो गैला, जायनि जुनै हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सयकियाबो गावनि मानदान्दा गोमाजाबाय। मानो होनोब्ला हेंथा दोलोनि एमएलएफोरनि सानखोआ बे समाव 20ल'सै। मख'नो गोनांदि 2016 मायथाइनि बिसायख'थियाव कंग्रेसआ मोन 26 मासि देरहादोंमोन। नाथाय 4 बोसोरनि गेजेराव 26 एमएलएफोरनिफ्राय 4आ कंग्रेसखौ नागारनानै बिजेपिआव हाबफैबाय आरो गुबुन 2आ अबथिरा जिउ गोमाजाबाय। बावैसो कंग्रेस दोलो नागारबाय लखिमपुरनि एमएलए राजदीप गवाला आरो गलाघाटनि एमएलए अजन्ता नेवगा। बेनि सिगां 2019 मायथाइयाव आब्दुल खालेकआ धुबुरीनि एमपि जानाय समाव जुनिया मासिखौबो खोमानानै लानो गोनां जादोंमोन। बबेखानि शिबसागरनि एमएलए प्रमब गगৈ आरो तिताबरनि एमएलए आरो आगु गिबि मन्त्रि तरुण गगैआ जिउ गोमानायनि उनाव बिथांमोननि मासियाबो कंग्रेसनिफ्राय गोमादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।